हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, दिस इज रमेन, वेलकम टू टेक्निकल बड' यूट्यूब चैनल। खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रमेन, टेक्निकल बड' यूट्यूब चैनलाव आं नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स, जेब्ला जों बुङो फेसबुक पेजखौ मनिटाइजेशन खालामनानै बेनिफ्राय जोङो फैसा अर्न खालामनो हायो होननानै बुङोब्ला गोबाङानो बे खोथाखौ मानिनो गोब्राब मोनो आरो गोबाङानो बे खोथाखौ मानिना लायोब्लाबो बिथांमोननि गोसोआव ओरैबायदिहाय सोंथि सिखारो जे जोङो फेसबुक पेजनिफ्राय रियेलि जों फैसा आर्जिनो हामारोने आरो फेसबुक पेजनिफ्राय जुदि हामारो अब्ला माब्रै जोङो हायो, फैसाखौ जोंनो सोर हरगोन आरो फैसाया जोंनिया माबे सिस्टेमाव हाबगोन आरो बे फैसाया बबेयाव हाबफैगोन आरो बे फैसाखौ जोङो माबोरै दिहुननो हागोन, बेफोर गासैबो सोंथिया गोबां जोंनिनो फ्रेन्ड्सफोरखौ गुलाय गुजाय खालामो। थ' फ्रेन्ड्स, नोंथाङा जुदि बेफोर गासैबो सोंथिनि फिननायखौ जुदि मोनथिनो लुगैदोंब्ला अब्ला नैबे भिडिअखौ नायबाय था जोबजासिम। थ' फैदो लोगोफोर, जों जागायदोनि। जोंनि फेसबुक पेजआ मनिटाइजेशन जाखांनायनि उनाव बेवहाय आपलोड खालामजानाय भिडिअनिफ्राय रियेलि जों माबोरैहाय फैसाजों आर्जिनो हायो, बेनि होल कनसेप्टखौ बुजिनो थाखाय जों मा खालामनांगोन, मोनथाम पार्टिनि बागै जोङो कनसेप्टखौ क्लियार जानानै लाग्रोनांगोन। थ' से नाम्बारा जाबाय फार्स्ट पार्टि, नैथिया जाबाय सेकेन्ड पार्टि आरो थामथिया जाबाय थार्ड पार्टि। दानिया खोथाया जाहैबाय फार्स्ट पार्टिया सोर, हु इज कल्ड द फार्स्ट पार्टि। द फार्स्ट पार्टिया जाबाय फेसबुक, जाय नोंथांनो नोंथांनि फेसबुक पेजाव मनिटाइजेशननि फिचार्सखौ होनानै नोंथाङा फेसबुकनिफ्राय फैसा अर्न खालामनाय खाबुखौ बिथांमोना होयो। दानिया सेकेन्ड पार्टिया सोर, थ' सेकेन्ड पार्टिया जाबाय नोंथाङा। थ' नोंथाङा माब्रै सेकेन्ड पार्टि, नोंथांखौ फेसबुकनि टार्मिन'लजियाव पाब्लिशारबो बुङो बा नोंथांखौ मा होननानै बुङो, नोंथांखौ क्रिएटर होननानैबो बुङो। थ' नोंथाङा मा खालामगोन, नोंथाङा फेसबुक पेज खुलिगोन आरो बे फेसबुक पेजाव नोंथाङा खायसे भिडिअफोर आपलोड खालामगोन आरो भिडिअ आपलोड खालामखांनायनि उनाव नोंथाङा मनिटाइजेशन खालामखांनानै बै फेसबुकआ होनाय मनिटाइजेशन मोनसे जिथु खाबु, बै खाबुखौ नोंथाङा बेनिफ्राय लानो हागोन आरोखि। अब्ला बेखायनो नोंथांखौ जों मा होननानै बुङो, सेकेन्ड पार्टि होननानै बुङो। दानिया थार्ड पार्टिया सोर, थार्ड पार्टिया जाहैबाय एडभार्टाइजार। नोंथाङा बुजि मोनदों एडभार्टाइजार्स माने मा? थ' एडभार्टाइजार्सफोरा जाबाय खायसे कम्पानि, खायसे अर्गेनाइजेशन, बिसोरो मा खालामो, बिसोरहा खायसे प्रडाक्टफोर थायो, खायसे बिथांमोना सार्भिसफोर थायो। बिथांमोननि बै प्रडाक्ट बा बिथांमोननि बै सार्भिसनि बागै अवेरनेस होनो थाखाय मा खालामो बिथांमोना, फेसबुकनो बिथांमोना गोबां रां होनानै मा खालामो जे फेसबुकखौ बुङो जे नोंथांमोना जोंनि नैबे प्रडाक्टनि जिथु एडभार्टाइजखौ नोंथांमोननि बे मनिटाइज जानाय जिथु भिडिअसफोराव नोंथांमोना बेखौ सालायनो नांगोन होननानै रिकुवेस्ट खालामफैयो गोबां फैसा होनानै। अके, हमनानै लाबाय कका कला कम्पानिया फैबाय, फैनानै जे फेसबुकखौ बुंबाय आं नोंथांमोननो 100 रुपिस होगोन आरो बेनि नामाव नोंथांमोना मा खालामनांगौ, बै जिथु मनिटाइज जानाय जिथु भिडिअसआव नोंथांनि फेसबुकआव थानाय मनिटाइज जानाय जिथु भिडिअसफोराव बे एडभार्टाइजखौ नोंथांमोना सालायनानै हो, बे एडभार्टाइज सोलिनो होनायनि मुङाव मा खालामगोन, आं नोंथांमोननो 100 रुपिस होगोन। अब्ला बै 100 रुपिसआ मा जायो, बै 100 रुपिसआ फार्स्ट पार्टि आरो सेकेन्ड पार्टि मोननैनि गेजेराव बे मोननैया मा जायो, डिभाइड जायो। अब्ला थार्ड पार्टिया जाहैबाय बैफोर अर्गेनाइजेशन नङाब्ला बैफोर कम्पानि जायफोरा मा खालामो, फेसबुकआव एडभार्टाइज होनो थाखाय बिथांमोना फैसा रां होनानै बिथांमोननि एडभार्टाइजफोरखौ बिथांमोना फेसबुकआव होहोयो। अके, नोंथाङा अब्ला बुजिबायना, नोंथाङा बे मोनथाम पार्टिनि बागै नोंथाङा निस्सय बुजिबाय। अब्ला दानिया फैदों रियेलि जोङो माबोरैहाय जोंनि फेसबुक पेजनिफ्राय जों फैसा अर्न खालामनो हायो। हमनानै लाबाय नोंथाङा मोनसे पेज दङ आरो नोंथांनि बै पेजआ मा जाबाय, मनिटाइज जादों। अके, दा हमनानै लाबाय नोंथाङा बे पेजाव मा खालामबाय, नोंथाङा मोनसे भिडिअ आपलोड खालामबाय। थ' बै मनिटाइज जानाय भिडिअ मा खालामगोन, फेसबुकआ नोंथांनि भिडिअ मा खालाम, बै थार्ड पार्टिनि जिथु एडभार्टाइज, बे एडभार्टाइजखौ मा खालामगोन, फेसबुकआ नोंथांनि मनिटाइज जानाय भिडिअ मा खालामो, बेखौ एम्बेड खालामनानै होयो, डेट मिन्स नोंथांनो सोनानै होयो। थ' बेनिफ्राय मा जायो, हमनानै लाबाय नोंथांनि भिडिअखौ सासे फेसबुक सोरबा नायग्राया मा खालामबाय, क्लिक खालामनानै बेखौ थुनानै नायबाय। अब्ला क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मा जायो, नोंथांनि भिडिअआ स्टार्ट जानायनि आगोल आगोल
नोंथांनि भिडिअ स्टार्ट जानायनि आगोल मा जायो बै एडभार्टाइजआ बेवहाय रान जायो अब्ला बै एडभार्टाइजखौ नोंथांनि भिडिअ जितु रान खालामनो होनायनि बेनिफिटआव नोंथाङा मा मोनगोन बै फेसबुकनिफ्राय मा मोनगोन खायसे फैसा नोंथाङा बेनिफ्राय अर्न खालामगोन अके अब्ला बै फैसा अर्न खालामनायखौ जों होननानै बुङो रेभिनिउ सिस्टेमाव जोङो अर्न जानाय होननानै बुङो अब्ला आं दहायनो बुंखाबोबाय नोंथांनो जे जोंनो थार्ड पार्टिया मा फेसबुकनो फैसा होनानै गालाङो जाहाथे फेसबुकआ जोंनि भिडिअ एडभार्टाइजखौ सालायो थ' फेसबुकआ मा खालामो बै एडभार्टाइजार्सफोरनिफ्राय 45% बिथांमोना लाखियो आरो 55% मा खालामो जों पाब्लिशार बा क्रिएटर्सफोरनो मा जोङो जोंनि भिडिअआव बिथांमोननि जितु एडभार्टाइजखौ सालायनो होनायनि थाखाय रान जानो होनायनि थाखाय जोंनो मा होनो गोनां जायो 55% जोङो बेनिफ्राय मोनगोन अब्ला नोंथाङा बुजिदों रियेलि जों माबोरैहाय फैसाखौ जों अर्न खालामनाय नोंथाङा बेखौ बुजिबाय दानिया नैथि सोंथिया जाहैबाय जोङो फैसाखौ सोरनिफ्राय मोनगोन थ' बे मोनसेया जोबोद मानो गिदिर सोंथि बेयो दानिया फैसाखौ जों सोरनिफ्राय मोनगोन अके जों डाइरेक्ट जुदि बुङोब्ला जोङो फैसाखौ जों फेसबुकनिफ्राय मोनो नाथाय जोबोद मोजाङै जों जुदि गुवार एनालाइसिस जों जेब्ला बिजिरो अब्ला जों बेखौ मोनो जे आसलते फेसबुकआ जोंनो फैसाखौ होआ बरन्स मा होयो जोंनि जितु थार्ड पार्टि जायखौ जों एडभार्टाइजार्स होननानै बुङो स' बिथांमोननिफ्राय जे जों फैसाखौ जों मोनो आरो थ' माबायदि मोनो दहायनो आं बुंखाबाय नोंथांनो जे हमनानै लाबाय मोनसे कम्पानिया मा जाबाय फेसबुकनो 100 रुपिस होलांबाय थ' होननानै बुंबाय मा जे बिथांमोननि माबा मोनसे मा प्रडाक्ट बा माबा मोनसे सार्भिसनि मोनसे एडभार्टाइजार्सफोरखौ जोंनि जितु फेसबुक पेज थानाय भिडिअसफोराव बेखौ सालायना होनांगौ अके थ' बे सालायना होनायनि नामाव बिथांमोना मा होना गालाङो फेसबुकनो फैसा होयो अब्ला बै फेसबुकआ जितु फैसा मोननाय बै फैसाया मोननै बाहागोआव बाहागो जायो मोनसेया जाबाय फेसबुकआ गावनो 45% लाखिगोन आरो 55% पाब्लिशार बा क्रिएटर्सफोरनो गासैनोबो बेखौ मा एडभार्टाइज जोङो जोंनि भिडिअ सालायनो होनायनि मुङाव बिथांमोना जोंनो 55% होनो गोनां जायो अब्ला रियेल सेन्सआव जों बुंनो हायो आसलते एडभार्टाइजार्सफोरासो जोंनो रियेलि फैसाखौ जोंनो होयो अब्ला निश्चय नोंथाङा बे सोंथिनि फिननायखौ मोनबाय जानांगौ दाना थामथि सोंथिया जाहैबाय अब्ला फैसाया बबेयाव हाबगोन हमनानै लाबाय जों फैसा अर्न खालामबाय जे अब्ला जोंनि फैसाया बबेयाव हाबगोन रियेलि बेनि डाइरेक्ट आन्सारा जाहैबाय जोंनो एकाउन्ट्सआव हाबो दानिया माब्रै हाबा आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि जेब्ला नोंथांनि पेजआ मानिटाइज जागोन अब्ला मा जायो फेसबुकआ नोंथांनिफ्राय मा नागिरगोन मोनसे एकाउन्ट्स नागिरगोन जायखौ जों होननानै बुङो गुगल एडसेन्स एकाउन्ट होननानै बुङो गुगल एडसेन्स एकाउन्टखौ नोंथाङा इन्टारनेटआव थांनानै बेखौ मा खालामनो हायो बेखौ क्रिएट खालामनो हायो अके नोंथाङा जुदि गुगल एडसेन्स एकाउन्टखौ माबोरै क्रिएट खालामनाय बेखौ बुजियाब्ला आं उनावहाय मोनसे नोंथांमोननो भिडिअ बानायनानै होगोन बेवहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जेब्ला नोंथाङा बै गुगल एडसेन्स एकाउन्टखौ नोंथाङा जेब्ला क्रिएट खालामगोन अब्ला गुगल एडसेन्स एकाउन्टआव नोंथाङा नोंथांनि जितु पार्सनेल जितु एकाउन्ट जेरै जोंहा एसबिआई एकाउन्ट थायो नोंथाङाबो निश्चय एसबिआई एकाउन्ट बा पिएनबि एकाउन्ट जायखिजाया बेंकनि एकाउन्टखौ नोंथाङा मा खालामगोन बै गुगल एडसेन्स एकाउन्टजों नोंथाङा मा खालामगोन लिंक खालामगोन अके थ' बेबायदि खालामखांनायनि उनाव नोंथाङा गुगल एडसेन्स एकाउन्ट नोंथाङा खुलिखांनायनि उनाव मा खालामगोन बै गुगल एडसेन्स एकाउन्टखौ नोंथाङा फेसबुकआव बेखौ लिंक खालामनो नांगोन नोंथांनि जाय पेजआ मानिटाइज जादों बै पेजजों नोंथाङा बेखौ मा लिंक खालामनो गोनां जायो जाहाथे मा जायो नोंथांनि जितु मानिटाइज जानाय भिडिअ जेब्ला एडभार्टाइजआ जेब्ला रान जागोन अब्ला बै रान जानाय समाव मा जायो नोंथांनि गुगल एडसेन्स एकाउन्टआव बेनिफ्राय अर्न जानाय फैसाया बेवहाय हाबहैबाय थायो अब्ला नायदो हमनानै लाबाय नोंथांनि मोनसे भिडिअखौ सासे मानसिया क्लिक खालामनानै नायबा खालामनाय लोगो लोगोनो मा जाबाय नोंथांनि जागायजेननायाव मा जाबाय बे एडभार्टाइजआ रान जाबाय अब्ला रान जानाय लोगो लोगोनो मा जागोन बै एडभार्टाइजखौ नोंथांनि भिडिअ रान जानो होनायनि थाखाय नोंथाङा मा बेनिफ्राय अर्न जानाय फैसाया बे नोंथांनि गुगल एडसेन्स एकाउन्टआव बे हाबहैबाय थागोन थ' दानिया खोथाया जाहैबाय नोंथांनि भिडिअखौथ' सासेल'सो नाया गोबां मानसिया नायो अब्ला जेसेबां मानसिया नोंथांनि भिडिअखौ नायगोन अब्ला एसेबां नोंथांनि नैबे गुगल एडसेन्स एकाउन्टआव मा बे फैसाया अर्निं जानानै बे हाबफैबाय थागोन अब्ला निश्चय नोंथाङा बुजिबाय जे जोंनि रियेलि जों फेसबुक पेजनि दारै जोङो आरजिनाय फैसाया जोंनिया माब्रै हाबफैयो नोंथाङा निश्चय बुजिबाय दानिया लास्ट सोंथिया जाहैबाय जोंनि नैबे फैसा जितु अर्न जानाय फैसाखौ जों माबोरै दिहुनगोन थ' नोंथाङा बेखौ मोन्थिनाया मोजां जेब्ला गुगल एडसेन्स एकाउन्टआव जेब्ला फैसा अर्न जायो अब्ला बे डलार सिस्टेमावसो बे अर्न जायो जेब्ला डलार सिस्टेमाव अर्न जायो नोंथांना $100 जागोन अब्ला $100 जाखांनायनि उनाव मा जायो नोंथांनि एकाउन्टआव नोंथांनि एसबिआई एकाउन्टआव मा जायो बेयो इन्डियान रुपिसआव डाइरेक्ट ट्रान्सफार जानानै बियो हाबफैयो अब्ला बेबायदिहाय मा जायो नोंथांनि फैसाया मोनसे इनस्टलमेन्ट हिसाबै बेयो हाबफैबाय थागोन
थ' अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ आसा खालामो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांनि गासै बे गुलुं गुजुं कुइसन सोंथिफोरनि आन्सारखौ नोंथाङा मोनबाय होननानै आं आसा खालामो आरो जुदि नोंथांनि सोंथिनि फिननायखौ आं जुदि मोजाङै होनो हादोंब्ला आङो गोजोननाय थागोन। थ' आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। उननि भिडिअआवबो नोंथाङा आंखौ बेबायदि सापर्ट होलांबाय थागोन। आंनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय। अब्ला लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों, खुलुमबाय। गासैनिसिमबो अननाय आरो मोजां मोननाय बावहरनानै आंनि नैबे भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।